खुलुमबाय दिनै 2 एप्रिल 2024 मंगलबार पान्जाबाव सासे 10 बोसोर बैसोनि हिनजावसा गथ'आ बार्थडेनि केक जानानै थैदों आरो बिनि बिनानाव आरो नखरनि मानसिफोराबो केकखौ जानानै गोब्राब बेराम जादों। थैनाय हिनजावसानि मुङा जाबाय मानबी आरो बार्थडेआ गावनिनो बार्थडेमोन। मानबीआ गावनि बार्थडेनि सानखालिनो केक जानानै थैनांगौ जाबाय। दा बे जाथायनि सायाव पान्जाब पुलिसआ गावसोरनि खामानिखौ मावगासिनो दङ। काछार जिल्लानि सिङाव थानाय राजघाटआव गोबां अखा आरो बारहुंखा फैनायाव दंफांआ गोलैसिननानै सासे आइजोआ दंफांजों होसिनजानानै थैदों। थैनाय आइजोनि मुङा जाबाय साकी बेगम लाहार, 35 बोसोर बैसोनि। आइपिएलआ सोलिगासिनो दङ। महाराष्ट्रआव आइपिएल खेला जानायनि सायाव नांलाय खमलाय जानायाव 3 सुबुंनि गेजेराव गिथाव बाथाव महर लानानै 2 सुबुङा सासे सुबुंखौ बुनानै बुथारदों। मुम्बाइ इन्डियान्स आरो सानराइज हायद्राबादनि गेजेराव बादायलायनाय जानायाव बे जाथाया जादों। बुथारजानाय सुबुंनि मुङा जाबाय बान्डप्पान टिबिली आरो बुथारग्रा 2नि मुङा जाबाय सागर आरो बालवान महादेव। उनाव 2बो पुलिसजों हमजादों। दिल्ली बिजिरसालिया दिल्लीनि चिफ मिनिस्टार अरविंद केजरीवाल बिथांखौ आरोबाव 15 साननि थाखाय जुडिशियेल कास्टडियाव दैथायहरनाय जाबाय। मैया 1 एप्रिलनिफ्राय 15 एप्रिलसिम जुडिशियेल कास्टडियाव हरनाय जाबाय। अरविंद केजरीवाल बिथांखौ जौनि केसनि थाखाय ईडीआ हमनाय जादोंमोन। हाग्रा महिलारिया गावनि खुंथायनि समाव गावनि ईएमफोरखौनो ताला मारिनानै बुयोमोन आरो बेबायदिब्ला बोरैहाय खुंथाय खुंनो हागोन। बाक्सायाव आब'मोनहा इउपिएलआव हाबजोब्बाय। दा मोनायाव आदामोनाबो हाबगोन। बाक्सायाव खाम्फा बरगयारिखौ सिनाया। अबेनि खाम्फा बरगयारि बेलाय? नामखौल' खोनायो नाथाय रावबो नुवाखै होननानै राकेश ब्रह्मआ बुंदों। मसलपुराव सासे एक्स ईएम दङ, आदा अनसुमै खुंगुर बर'। बिथाङाबो जोंजों रायज्लायगासिनो दङ। बिथाङा होनदों बे खेबाव लकसभा इलेक्सनखौ माने मान सन्माननि थाखाय बेखौ आं नायनोसै। आरो एक्स एमएलए दङ, बिथाङाबो होनदों जिहेथु हाग्रामाया मानसि अनग्रा मानसि नङा। जय मुसाहारि, धनन्जय बसुमतारी, रेवरेवा आदा गासैबो खोन्थाजोबखाबाय। बे हारसिं बेक्तिगत मानसि, बयबो मिथिगौ बियो ईएमफोरखौ न' सिङाव लानानै बुयो। गतिके ईएम सासेया मान सन्माननि थाखायसो ईएम जायो। बेखौनो जुदि थाला होथेनानै बुयोबा रायजोफोरखौ माबायदि सासन खालामगोन। गतिके आदा अनसुमैयाबो हितेश बसुमतारियाबो आरो प्रिया आखरनि जायफोर एमसिएलएफोर दङ, जायफ्रा बावैनो फैगोन, बिथांमोनाबो बेल' फंसे बाथ्रा जे हाग्रामायाव माने सासन खालामनो रोङा, बुनाय सुनाय जोनाय जौ लोंनायजोंनो माने रायजोखौ थगायनो नागिरदों। गतिके बे समाजखौ, दिनैनि समाजखौ बिदिजों बेंनो हाला। गतिके बिथांमोनाबो गासिबो इउपिएल जानायनि खोथाखौ लकसभा इलेक्सननि उनाव बुंदों आरो। सार जितु नोंथांमोननि दिल्लीआव जुदि हाग्रामाया 100% जों खालामगोन। आरो जोंथ' लुगैयो माने दा गासिबो बिटिआर हालामनि जेसेबां रायजो राजाफोर दङ गासिबो इउपिएल जाजोबनांगौ। खारन मानाव गेदेर प्रमद बर'नि जि साननाय, बिनि जि माने मावनाय, बिनि जि माने गोसो गोरबो थै, बिनि मेगन, बिनि खुगा, बे गासिबो मानसि हारिनि थाखाय, मानसिनि थाखायनो जोनोम जादों आरो मानसिजोंनो बिथाङा गोमालांगोन सानसे। बेखायनो बेबायदि मानसिखौ अननानै दोननांगौ। बेबायदि मानसिखौ बार मोना। बेखौ सासे जोंनि हारिखौ दैदेननो थाखायनो जन्म हरखादों। गोदोनि जोंनि राजा, गोदोनि जोंनि जि बाथौ, जों इसोरखौ जेरै फालिबोयो, बाथौआव आफा बोराइ बाथौआनो जोंनो जेन बेखौ हरदों। जोङो ख्रिस्टान धोरोमनिफ्राबो जेन बिसोरनि जिसुआनो बिसोरखौ हरदों, प्रमद बर'खौ हरदों, बिदि साननानै बिथांखौ जों गासिबो ज' बिथांजों लोगो थाफानांगौ आरोखि। बिपिएफ गैला, बाक्सायाव गैला। बेवहायथ' बे माने माया बिपिएफ होनना बुङा, जोंथ' गासिबो खन्न साफा सानै आब' फंबाय, बिदा बिगुमै, आदै आइ आफा, जों गासैखौबो सिनायजोबो, गासैखौबो सिनायजोबो। सासेबो बिपिएफ गैया। दा जिखिनि दंमोन फिसाइफोरखौ दोननानै दिनै आब'मोना फैजोब्बाय। नोंसोर थानोबा थादो। आं मिथिखागौ आदामोना दा मोनायाव फैजोबखागोन। दा गतिके मसलपुराव जुदि गैला, बा दिहिरायावबो गैला, कख्लाबारियावबो गैला, दा बे बिपिएफआ बाक्सायाव गैया। बाक्सायाव सिनायालै, बाक्सायाव बेयाव सिनाया। अबेनि खाम्फा बरगयारि बेलाय?
नामखौल' खोनादोंमोन गोदो सोरबा डिपुटि चिफनो मानसिखौथ' रावबो सिनाया आरो सिनायबाबो माबालायनो बे माबा गाज्रि खामानियाव लोब्बा थाग्रा माबा थाइलेण्ड माबा बाइलेण्ड जों मिन्थिया बेफोरखौ थांफेरनोबो रोङा थाङाबो जोङो नाथाय बिदि मानसिलाय सोर नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर गोजोन्थों एसेनोसै जै बर' हारिनि